बे समाव बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां इउक्रेननिफ्राय सासे बर' लाइमोना MBBS उद्रिसार जाना BTR सिम सौफैनो हाबाय। नंगौ, उदालगुरि जिल्लानि अम्बागाव जखरा गामिनि अपूर्व बसुमतारीनि फिसाजो डक्टर इभान्जेलिन बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना इउक्रेननिफ्राय MBBS उद्रिसार जानानै BTR सिम मोनफैबाय। जौगाखांनो हायै उदालगुरि जिल्लानि अम्बागाव जखरा गामिनि अपूर्व बसुमतारीनि फिसाजो इभान्जेलिन बसुमतारीया इउक्रेन हादरनि इभान हरबासे बेस्की ट्रेनोपिल स्टेट मेडिकल यूनिवर्सिटी इउक्रेनाव 6 बोसोरनि थाखाय देहा सोलोंथाइ बिफाननि मास्टार अफ जेनेरेल मेडिसिन डिग्रीखौ फोजोबनानै MBBS डिग्री लाना न' फारसे फैफिननो हायो। बिथांनि बे डिग्री लाना फैनायखौ ओनसोल नाङैनो गोजोननाय फोरमायदों। नुनो मोननाय जायोदि अम्बागाव दखरा एबसुनि आफादगिरि बिमल बसुमतारी आरो अम्बागाव प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि नेतानि कामेश्वर दैमारी लोगोसे बिबानगिरि बिथांमोनहा डक्टर इभान्जेलिन बसुमतारी बिथांखौ आर'नाइजों बरायहोयो लोगोसे गोजोननाय फोरमायो। এই মুহূৰ্তত মই এইটোৱে ক'ম, মই বহুত সুখিত। ইমান 6 বছৰৰ জাৰ্নি ইমান ধুনীয়াকৈ শেষ হ'ল। কষ্টও হ'ল, তাৰ মাজতেই শেষ হ'ল, সেইটো কাৰণে মই বহুত সুখিত। ইউক্ৰেইনলৈ যোৱাৰ সময়ত আপোনাক কোনে উদগনিমূলক পৰামৰ্শটো দিছিলে? পৰামৰ্শটো মই আৰু দেউতাই দুজনেই মিলি পেলাই তেনেকৈ কৰিলোঁ বুলি ক'ব লাগিব। কোনো তেনেকৈ মোক কোৱা নাছিলে। দেউতা আৰু মই দুজনেই মিলি ৰিচাৰ্চ কৰিলোঁ তেনেকৈ কি কেনেকৈ যাব পাৰে বা কেনেকৈ এডমিশ্যন ল'ব পাৰে সেইটো। তাৰপাছত গুৱাহাটীত তেনেকৈ খবৰ কৰিলোঁ এনেকৈ যাব পাৰে নেকি বুলি। তাৰপাছত তেনেকৈ মানে সুধি মেলি তেনেকৈ আমি ডিচিজন এটা ল'লোঁ। কিমান চনৰ পৰা কিমান চনলৈ? মই 2017 চনত 2017 পৰা 2023 6 বছৰৰ কোৰ্চ আছিলে সেইটো। ইতিমধ্যে যিহেতু ৰিজাল্টটো ওলালে আৰু তুমি MBBSটো কমপ্লিট কৰিলে, ঘৰৰ মানুহ আৰু ইফালে জিলাৰ বহুতৰে মানে আনন্দত উৎফুল্লিত। তেনে ক্ষেত্ৰত ঘৰৰ আৰু ৰাইজক বা জিলাবাসীৰ কাৰণে কি থাকিব? মই ঘৰৰ কাৰণেতো বহুতেই মানে ধন্যবাদ দিছোঁ ঘৰতো, কাৰণ ইমান কষ্ট কৰি মোক পঠালে তেনেকৈ। তাৰপাছত গোটেইখিনি সময় লাগি থাকিলে মোৰ লগতে। তো মানে বহুত সেইটোৰ কাৰণে বহুত মনৰ বল লাগে সেইটোৰ কাৰণে। মই সেইটো কাৰণে ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ ঘৰত। তাৰপাছত জিলাৰ কাৰণেও গোটেইখিনি মানুহকে মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ, যোনে মানে সুধি থাকে কি কেনেকৈ আছে, কেনেকৈ নাই, কেনেকৈ পঢ়া শুনা। মই সেই সকলো মানুহকে মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰোঁ। সদূৰ ইউক্ৰেইনলৈ যিহেতু পঢ়ি সমাপ্ত কৰি আহিলে MBBS, পঢ়া সময়ত তাৰ যিটো এনভাইৰনমেণ্ট, যিটো পৰিৱেশ, সেই পৰিৱেশটোৰ বিষয়ে অকণমান ক'ব লাগিব। ষ্টাৰ্টিঙৰ ফাৰ্ষ্ট টু থাৰ্ড ইয়াৰ বুলি ক'লে ফাৰ্ষ্ট 3 বছৰটো মোৰ ভালেই গ'ল। 2020ত ক'ভিড আহিলে। ক'ভিডৰ সময়ত তাতে অলপ কষ্ট হ'ল, কাৰণ আহিম বুলি ক'লেও আহিব নোৱাৰোঁ। তাৰপাছত কি বুলি কয় 8 মাহমান মই তাতে তেনেকৈ আছিলোঁ, মানে তাতে থাকিলোঁ। মানে বেমাৰ হ'লেও তাতে ইমান এটা চিকিৎসা পোৱাৰ কিবা নাছিলে, কাৰণ সেইটো সময়ত গোটেই ৱৰ্ল্ডৰে বহুত কষ্ট হৈ আছিলে। চ' মই এইটো আহিম বুলি ক'লেও ঘৰত আহিব নোৱাৰোঁ এতিয়া। তাৰপাছত তাতে থাকিলোঁ, সেইটো সময়ত কষ্ট হ'ল, পঢ়া শুনাৰো বহুত কষ্ট হ'ল, অনলাইনত কনভাৰ্ট হৈ গ'ল তেনেকৈ। তাৰপাছত তাতে ৱাৰ আহিল, ঘৰত আহিলোঁ, ঘৰৰ পৰা গ'লোঁ, আকৌ ৱাৰ আহিল। ৱাৰ অহাৰ কাৰণে যুদ্ধ হোৱাৰ কাৰণেও বহুত কষ্ট হ'ল, আকৌ আহিব লগা হ'ল ঘৰত তেনেকৈ কষ্টৰ মাজেৰে। তাৰপাছত সেইটোৱে আকৌ ঘূৰি যোৱাৰ পাছতো মই আকৌ সেইখিনি কি বুলি কয় ঘৰত আহি 7 মাহমান থাকিলোঁ নেকি যোৱা বছৰ। তাৰপাছত তেনেকৈ থাকি মই ভাবিলোঁ কি 1 বছৰ মাত্ৰ আছে, তো সেইটো 1 বছৰটো মই এতিয়া ঘৰত থাকিলেতো নহ'ব, এইটো গৈ পেলাই মই কমপ্লিট কৰাটো উচিত বুলি পালে। কাৰণ সিহঁতে তাতে ক'লে কি আমি অফলাইন ষ্টাডি দিম। চ' মই গ'লোঁ, সেইটোৰ কাৰণে আমি চবেই মানে মোৰ ইয়াৰবোৰ গ'ল, তেনেকৈ আমি কমপ্লিট কৰি এইবাৰ ঘূৰি আহিলোঁ। যিহেতু চিটুৱেশ্যনটো ক্ৰিয়েট হৈ গ'ল ৱাৰ এণ্ড কৰোণা, কিন্তু নৰ্মেল চিটুৱেশ্যন সময়ত কেনেকুৱা তাতে পৰিৱেশ? তাত পৰিৱেশটো বহুতে ভাল, বহুতে ধুনীয়া বুলি ক'ব লাগিব। বহুতে 3 বছৰ বহুত ধুনীয়াকৈয়ে গৈছে তাতে ষ্টাৰ্টিঙৰখিনি। তাৰ মানুহবোৰো বিৰাট ভাল। তাতে বহুত ডেভেলপড হয়, তাৰ মানুহবোৰো ডেভেলপড হয়। যোনটো চিটিখনত মই আছিলোঁ, মই টাৰ্নোপিল চিটিত আছিলোঁ ইউক্ৰেইনত, যোনটো বহুত ধুনীয়া চিটি।
তাতে থাকি মই মানে আজিলৈকে তেনেকৈ কষ্ট নাপালোঁ মানে এই ৱাৰ ক'ভিডৰ সেইখিনিতো আহিবই কষ্ট কিন্তু এই সেই 3 বছৰ মই তেনেকৈ একো কষ্ট নাপালোঁ তাতে বৰ্তমান যিহেতু আমাৰ BTR বাকীৰ কাৰণে খুব শুভ সংবাদ আপুনি কঢ়িয়াই আনিলে তেনেকৈ পিছৰ যি জেনেৰেশ্যন তেওঁলোকৰ কাৰণে কি আৰু কিবা থাকিব কি মতামত থাকিব মই সেইটোৱে এনকাৰেজ কৰিব বিচাৰোঁ পঢ়িব লাগে চবে পঢ়িব লাগে এতিয়া বহুত তেনেকৈ কম্পিটিটিভ এক্সামছ আছে সেইবিলাক পাছ কৰিব পাৰিলেতো বহুতেই ভাল আৰু যদি তাৰ বাহিৰেও যদি যেনেকৈ মই গ'লোঁ তেনেকৈও যদি যাবলৈ বিচাৰে সেইটোৰ কাৰণেও মানে হেজিটেট নকৰাটো ভাল যদি যাব পাৰে মানে সিমানখিনি যদি ঘৰৰ পৰা ছাপৰ্ট পায় তেতিয়া যাব লাগে কৰিব লাগে বৰ্তমান কোৰ্ছ শেষ হ'ল জব হিচাপে ক'ৰবাত এংগেজ হোৱাৰ এটা চিন্তা কৰিছে বৰ্তমান আপোনাৰ যি কোৰ্ছ সেই কোৰ্ছটো শেষ হ'ল বৰ্তমান জবৰ কাৰণে বা আপোনাৰ যিকোনো প্ৰাইভেট নিজাববীয়াকৈ হ'লেও কিবা চিন্তা কৰিছে মই আগে লাইচেন্সৰ কাৰণে মই এইটো এক্সাম দিবলৈ লাগিব ইয়াতে চ' মই এই লাইচেন্সটো পোৱাৰ পাছত ইণ্টাৰ্ণশ্বিপ আৰু প্ৰেক্টিছ কৰাৰ পাছতহে মই সেইখিনি ডিচিজনটো ল'ব পাৰিম পাছত গৈ কিবা মই নিজে কৰোঁ নে হস্পিটেলত চাকৰি কৰোঁ সেইটো যেহেতু ওদালগুৰি খুব বেকৱাৰ্ড প্লেচ হিচাপে বেমাৰী চোৱাৰ কোনো এটা সুবিধা ইয়াতে নাই তেনে ক্ষেত্ৰত কিবা চিন্তা কৰিছে নেকি BTR বা ওদালগুৰিৰ কাৰণে তেনেকৈ মই ভৱিষ্যতৰ কাৰণে ভাবোঁ নিশ্চয় ভাবোঁ কি মই কিবা এটা কৰিব পাৰিলে বহুতেই ইয়াৰ অঞ্চলৰ মানুহৰ কাৰণে ভাল হ'ব কিন্তু ইমান এতিয়ালৈকে মই তেনেকৈ মনত আনিব পৰা নাই কি কেনেকৈ কি প্ৰচেছেদি মই কৰিব পাৰোঁ মই যদি ছেটেল হৈ যাওঁ তাৰ পাছত মই নিশ্চয় কৰাৰ মই এইখিনি আশা ৰাখিছোঁ হয়তো এইটো কৰিব যাওঁতে বহুখিনি সহযোগ লাগিব পলিটিকেলি বা চৰকাৰৰ পৰাও তেনে ক্ষেত্ৰত কি ক'ব চৰকাৰৰ পৰা সেইখিনি পাছত গৈ যদি পাওঁ সেইটোৰ কাৰণেতো মই বহুত সুখিত হ'ম তেনেকৈ যদি দিয়েগৈ আৰু সেইখিনি মই এই মুহূৰ্তত ক'বলৈ মোৰ সেইখিনি কিবা নাই পজিশ্যন নাই এতিয়া মই খুজিম বুলি ক'লেও নোৱাৰোঁ কিন্তু পাছত গৈ মই নিশ্চয় আশা কৰিছোঁ কি তেনেকৈ যদি মই ছেটেল হৈ আহোঁ মই যদি বিচাৰোঁ যাতে চৰকাৰৰ পৰা মই অলপ সহায় পাওঁ ধন্যবাদ আমাৰ চেনেলৰ ফালৰ পৰা আপোনাৰ অশেষ ধন্যবাদ দি পেলাই আদৰণি জনাইছোঁ ধন্যবাদ থেংক ইউ गोजोननायाथ' जोबोद गोजोननाय लोगोसेनो मोनसे हारिनि थाखायबो मोनसे दैखुन्थि बायदि बियो बेवहाय आं दा मा बुंनो रावानो गैया बुंनो जोङो जेसेबां खस्थ' खालायदोंमोन बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो मोनबाय होननानै जों सानदों आरो बेबायदि आं बे बिथिङाव बेखौनो बुंनो लुबैदों खारन मानो होननानै बुङोब्ला सासे फरायसाया गोजौ सोलोंथाइ लानायाव जेबो हेंथा गैया ओमफ्राय थाखा फैसाया दानि दिनावब्ला जेबो माने हेंथा नङा बेरियार नङा दानि दिनाव अनेक फसंथानफोर दङ जाय फसंथानफोरानोखि नांगौ जानाय रांनि मदद होयो जेरै बेंकफोर दङ बेंकफोरनि जुदि खाथियाव थाङोब्ला बिथांमोना माने जेसेबांनाखि थाखा फैसानि गोनांथि जायो बे गासैखौबो बिसोरो मदद खालायो बे हिसाबैब्ला आंनि थाखाय जेबो उसुबिदा गैया जोंबो बिबदिनो मदद लादों बेंकनिफ्राय ओमफ्राय बेंक कर्तृपक्षखौ जोंनि फारसेथिंनिफ्रायबो जोङो साबायखर आरो दा बेबायदिनो गोबाङा सानो गोबां गोजान जायगायाव दोनहरनाय गथ'फोरखौ बोरैहाय फरायहोनो फैसा बादि गैया नाथाय नोंथांनि बेलायाव बियो खोब गुरैहै नोंथाङा बुंनानै बेखिनिखौ बुंबाय आरो जेनेबा बेबायदिनो देरहासारखौबो लाना फैबाय नङा होमबा औ नंगौ हिसाबै आरोबाव मा बुंबावगोन आरोबाव बेनोसै माने गथ'फ्रा नाजानो नांगौ गावनि जिथु माने मा होनना बुंगोन स्पिरिट गावनि जिथु गोसो बे गोसोखौ माने जेब्लाबो माने गोजौनिफ्राय गोजौ लांनांगौ माने जेब्लाबो माने थाखा फैसानि खौरांखौ साननानै बे माने बेकस्लाइड जानो नाङा सिगांथिं जोङो सानबाय थानांगौ होमब्ला निस्सय जोङो माने देरहासार जानो हागोन आरो नुनो मोनदों BTRआव साफा ACS ICS डाक्टर ओंखारबोगासिनो दंमोन नाथायबा BTRनि ओनसोलावहाय बेबायदि फसंथानखा जाय फरायसाफोरा देरहाबोदों बिथांमोना एंगेजमेन्ट खालामना होनायनि बेबायदि फसंथानखौ नुनो मा बुंगोन सरकारा बेबायदि फसंथानफोरखौ जेसेबां हायो माने माबा खालामनाया मोजां आरो बेनिफ्राय सरकारि फारसेथिंनिफ्रायबो जेसेबां हायो रांनि मदद होनाया बिसेसकरि जोंनि जायफोरनिखि एकदम दुखिया गथ'फोर दङ निखावरि गथ'फोर दङ बिथांमोनखौ फरायनायनि खेथ्रआव राहा लानाया आं मा होनो सानो आरो बेनिफ्राय बिसेसकरि जायफ्रानोखि बेबायदि बेंकफोरनिफ्राय लन लानायनि जिथु बाथ्रा सानदों बेयाव सरकाराबो जुदि एसे मदद खालामना होयोब्ला बे साबसिन जागोन आरो आंनि फारसेथिंनिफ्राय आंनि बेबायदि
बिथोन होनना बुंजासिगोन आरो बियो मोजां देहा बेबायदिहै गिदिर देहा फाहामसालि एबा आबुं देहा फाहामसालियाथ' जोंनो थाखाय नांथारगौ आरो बे जोंनि उदालगुरि ओनसोलाव गैया आरो बे खेथ्रआव जोंनि जायफोरनिखि दायो उथिबोनाय जायफोर माने सोलोंसाफोर दङ बिसेसकरि MBBS पास खालामनानै फैबाय बिथांमोना नाजानांगौ आरो बिसेसकरि स्पेसियेलिस्ट जाना खांनायनि उनाव बिथांमोना जुदि बेफोरबायदि माबाखौ मा होनना बुंगोन नार्सिं हमफोर बावैनो जुदि देहा फाहामसालिफोर जुदि फसंनो थाखाय नाजायोब्ला बे मोजांसिन जागोन आरो जोंनि थाखाय हामजाथाव बाथ्रासिन जागोन नंगौ थारैनो अम्बागाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे जखरा गामिनि मानजाथाव अपुर्ब बसुमतारीनि फिसाजो एबारजेलिन बसुमतारीमोन नामा बिनानाव बिथाङा इउक्रेननिफ्राय गंसे गोजौ थाखोनि मेडिकेल इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङा MBBS डिग्री कमप्लिट खालामनानै फैबाय बेखौ लानानै जोङो अम्बागाव दखरा FCB जोबोरैनो गोजोनदों आरो ओनसोलनि जाना बिथांखौ बरायफैदों आरो बे बरायनायखौ आरो बे गोजोननायखौ जों बिथांनो शेयार खालामनो थाखाय बावहाय नुजाफैदों आसा खालामगोन बिथाङा नैबे जोंनि गोग्लैसोनानै थानाय ओनसोलनि थाखाय बे ओनसोलनि रायजोफोरनि थाखाय मोजां मोनसे देहानि जोथोन लानाय फारसे बा मेडिकेल बिथिङाव बिथाङा मोजां मोनसे इनिसियेटिभ लालांनो हागोन आरो बे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलनि जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानाव बिथांमोननि थाखाय बिथाङा मोनसे एगजामपोल बा बिदिन्थि जानानै फैयो बेखौ लानानै जोङो थारैनो गोजोनदों आरो बे एबारजेलिननि बिफा अपुर्ब बसुमतारी बिथांनोबो जों साबायखर बावदों बिथाङा जिबायदि रोखोमै सापर्ट होनांगौमोन बेबायदि होनायनि गेजेरजों गावनि गथ'खौ सासे ओनसोलनि राफोद सासे देहा फाहामगिरि बा डक्टर खालामनानै लाबोनो हाबाय बेनि थाखाय जों बिथां सारनिसिमबो जोबोद साबायखर बावदों आरो बिथांखौबो जों बरायदों गिबिसिनथारावनो निउस मिडिया नोंथांमोनखौ बरायनाय थाग्रोबाय जों अम्बागाव PCDC एबा अम्बागाव प्राइमारि UPPL जानानै गोजोननाय हामग्लायनायखौ जों होनो फैदों नैबे न'खराव जों खोनानो मोन्दों आरो आं बाख्नायनांगोन बिथां नन्देस्वर दैमारि बिथाङा आंनो वाट्सआपआव मान बिलाइ बावनाय बेखौ हरनाय लोगो लोगो आङो बेखौ नोंथांमोननो आं बेखौ हरनाय जादों गोजोननायदों आं बे बाथ्राखौ हरनाय जादों आरो दा गोजोनदों बहुद गोजोनदों जिहेथु जोंनि अम्बागाव ओनसोलाव बिथाङा सासे सर्स जाना थासिगोन आरो बिथाङा मा होनना बुङो जोंनि फुंखा जिहेथु बिथाङा देहा फाहामसालिनि सासे MBBS डक्टर जानानै फैदों जोंनि ओनसोल जानानै बिथांखौ हाजासिनो बरायदों आरो बेखौ लानानै जोङो मोनसे आखा खालामदों जिहेथु बे ओनसोलाव बिथाङानो सासे नायल' जाल' MBBS डक्टर जाना फैनो हादों आरो जों बिथांखौनो जोङो सेथि हिसाबै जोङो मोनदांनो हादों आरो बे सेथि मोनदांनायनि उनाव जे रायजो राजाफ्रा बा बिथांनि बिथांखौ संदाननानै माने सोलोंलांगोन जों बेखौ हास्थायदों जों बयखौबो बिथांमोननि न'खर बिथांनि बिफा दङ बिमाया अबस्से रुंसार जाना थांबाय जों बिथांमोनखौबो जोङो बरायदों जों गोजोननाय मोन्दों बिथाङा जथेस्थ' खस्थ' खालामनानै थाखा फैसा खरस खालामनानै बिदि MBBS पास खालामहोबाय आरो बेखौ जोङो सोमोनांथावना जिहेथु बिथाङा इउक्रेनाव थांनानै बे कर्सखौ लाना फैदों जायनि थाखाय इउक्रेन आरो रासियाजों बे दावहा जाबाय थादोंमोन ओरैबायदि दावहा जादोंमोन बे दावहायावहा माने बिथाङा जे बे जायगायाव थानानै सोलोंनो हादों खोब सोमोनांथाव जोङो बेखौ बाख्नायदों जे बिथाङा बिदि कर्स लाना फैनानै साक्सेस जाना फैबाय आरो बिथांनि जिउआव बे मोनसे जाफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखायनो जों अम्बागाव ओनसोलनि रायजो राजा जानानै बा अम्बागाव प्राइमारि UPPL जानानै बिथांनिसिम आरो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इंआव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम
सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेशलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।